खुलुमबाय लोगोफोर जों बिफा फिसाला दिनै फैबाय आरो नोंसोरनो मोजां खबरखौ खोन्थानो होननानै दिनैनि दिनाव मानो खुसि नोंसा बाबाया खुसियानो जायाखै दिनै जादोंना मानि थाखाय खुसि नोंसोरनो खोन्थानो आं बिनि थाखाय खुसि आरोना बेसेबा गोबाव 20 दिन नेनानैसो फैबाय आरो दिनै 20 तारिख बा 21 दिन जाबाय आरो 31 आव हरदों बिसोर आंनो 29 आव आङो एप्लाइ खालामदों 31 आव बिसोर हरदों आरो नै दिनै आंनि आखायाव सफैबाय सफैनायाथ' दाख्लैनो सफैदों माबायावनो 18 तारिखआवनो 17 तारिखआवनो सफैदों नाथाय दिनै नै आंनि आखायाव मोनफैबाय बेनि थाखायनो आं खुसि बे मा मिथिगौ ना मिथिखायो नोंसोर दे Google Adsense सफैबाय आंना YouTubeनि 6टा पिना बिनि थाखायनो आं जोबोद खुसि दिनैहाय